बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बरपेटायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। बरपेटायाव दिनै गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जायो। बे अर खामनायनि जाथायाव सरला बर्मन आरो नब बर्मननि न'आ अराव खामग्लिलांजोबो। रिपर्टनि बादिब्ला सिलिन्डार बेरफ्रुनानै बे अर खामनायनि जाथाया जायो। अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जायगायाव सफैनानै अरखौ खोमोरनो हायो। दासिम रावबो बे अर खामनाय जाथायाव जोखोम जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। बकाकटनि साबजुरियाव दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। साबजुरिनि 37 नं राजा लामानि सायाव लाखिनानै दोननाय NL02 Q5557 नंनि ट्राकखौ सौदावनानै स्कुटिजों फैबाय थानाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। AS031125 नंनि स्कुटि लानानै खहरानिफ्राय नुमलिगड़नि लिटुकुजाननि न'सिम फैगासिनो थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। जिउ गोमानाय सानै सुबुंखौ अमृत शेट्टी आरो दीपक दर्जी होननानै सिनायना मोननाय जादों। थामथियाव दङ BTR नि मोननै जिल्लायाव हाथियार बोखांदों। बाक्सा जिल्लानि बरमायाव बोखांनो हायो गोहोगोरा हाथियारफोर। फबना दोननाय हालोदाव पुलिसा बे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हायो। 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खारवानिफ्राय हाग्रा ओनसोलनिफ्राय हराव बरमा पुलिसनि मददाव बाक्सा पुलिसा बे हाथियारफोरखौ बोखांनो हायो। पुलिसा मिथिहोयोदि फबना दोननायनिफ्राय पुलिसा गंसे M सिरिजनि राइफल, गंसे रिभल्भार, गंसे मेगजिन आरो 46 राउन्ड गुलि बोखांनो हायो। बेजों लोगोसे कक्राझार जिल्लानि गसाइगावआवबो हाथियार बोखांनो हायो। मोनसे स्रोद सोलोंनि खौरां बादियै कक्राझार पुलिसा संदाननानै गसाइगाव महकुमानि सराइबिल पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय फालुकजरा हाग्रा ओनसोलनिफ्राय सिखावै दोनखोमानाय गंनै AK-56 राइफल, गंनै मेगजिन, गर 42 AK-56 राइफलनि गुलि आरो 9 mm पिस्तल बोखांनो हायो। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों दानि समाव हाग्रामाया जायजों थागोन बेनो दुबैलांगोन। दिनै फुङाव खानापारायाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बे खेबाव BJP नि दैदेननायावनो आसामाव सरकार दागोन। बेरेखा दोलोहा जेबो बार गैया आरो फेस भेलु गैया होननानै। आसामाव BJP दैदेननाय सरकार जागोन आरो UPPL आरो AJP आ बेनि बाहागो जागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जायजों थागोन बेनो सरकार दागोन होननानै दाबि खालामनायनि सायाव सोंथि खालामनायाव बिथाङा बुङोदि दानि समाव हाग्रामा महिलारिजों जाय थागोन बेनो दुबैलांगोन। BTC खौ हाग्रामाया दाहाराव फबना दोनबोदों आरो 2300 कोटी रांनि दाहार खालामबोदों होननानै बुङो। बाथियाव दङ बारग' NDFB अनिल बसुमतारीनि खौरां मेल। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बारग' NDFB, NDFB आरो NDFS बिथांमोना कंग्रेस दोलोखौ हेफाजाब खालामगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे BJP राजखान्थि हानजाया बारग' NDFB नि मावथि बिथांमोनखौ एसेबो नायफिनाखै होननानै बुंबावो। BJP दोलोआव थांनाय NDFB बिथांमोना गावबा गावनि उदैनि थाखायसो थांदों होननानै फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।